नै बिमा बै लक्ष्मर माहाजोननि फिसालानो बिहामजो नांगौनो जिनानै खननानै नायफैनायदोंमोन सोंनोसै नानिनाव मा होनो आयौ गुवाहाटी इउनिभारसिटियाव फरायलायनानैबो गोसोथोनाय गैया होमबा केरेक्टारफ्राबा माबायदि है देख नोंबोथ' हाब्रेन आजिखालि लेखा गोरोंफ्रा गोसो थोनायखौ लाला बिमा बिफा नायनायखौसो लासै दे होमबालाय दा नानिनाव सोंनायनायसै आङो नै आइ नोंखौ बै लुखेरा माहाजोननि फिसाला नायफैनो नागिरदों आइ आङो दानो हाबा जाया आरो नायनो हौवाबो आं लाया आइ नायनायासो जाथि खुरमा ग्रोम ग्रोम गारि मथरजों दोनलांनो हायो आं नायनायखौसो मोजां मोनगारोलाय आरो गोसोआव लां माब्लाबो नायजाया बे सप्तायाव लक्ष्मर माहाजोननि बिमा फिसा नायफैनायनो नानिखौ एसे बुंथिना होदो फिसाजोआ नायजायासो होनदोंमोन मा नायजिया एसे बुजायनाय जाबायना बिमा जानो बुजायनो रोङा नामा नोंसिबो हैद रोंलालां मानसि दंना गैयामोनथाय ए आलासिया फैबायबो फै आलासिया सफैबायबो खुलुमबाय दे खुलुमबाय मादै बेनो आंनि फिसालाया बिफायाबो गैयामोन नोंसोर थाथ' दे आं सालायनि नै आइ आलासिफ्रा फैबाय बुंबायना आं नायजाया खोनानाय बेनो आंना फिसाजोआ लोंदो जेबो गैया औ दे जागोन ए दैबो होफैयासै नै आइ दै लाबो दै आइले थौ लांफाखान सिथो र' हाखु दाजा थौ लांफाखान सिथो नै फिफा हे नै आंनिबो फिसालाया नोंसाजोखौ फसायखाबायमोन आं दानो बुंथ'नो हानाय नंला बिफाबो गैया उनाव खोन्थानायसै दे जागोन दे बिदिबा मोनाबायबो थांसै दे होमबालाय दे